सोलिगासिनो सार? बे हाग्रा एवनाया बेखौनो जों बन्द' खालामना जागासिनो दङ। दा बेखौ बुङोबाथ' गोलाव खोथा जाहैबाय। थांनाय सरकाराव जेनाखि 5 बोसोराव जिखिनि फरेस्ट हिसाबै बेखौ रैखा खालामनांगौ दङमोन, खिन्थु नुनाय जायाखै। माने जोङो गोबां बे फरेस्ट एरियायावनो जेनेबा बाला महल जानला माला खालामला बायदों, गेट बानायदों जानला माला खालामदों। जिखिनि रेभिनिउ फैनांगौमोन फरेस्टआव जों हिसाब खालामनो नुदों 5 बोसोराव मोननाय जायाखै। सार, थांनाय सरकाराव नेशनेल पार्क सिखना जोहोलाव नेशनेल पार्क फसंनाय जादोंमोन। औ, बियो दा माबायदि प्रसेसआव दङ सार? जोहोलाव जाहा नेशनेल पार्क बेथ' जे दङ, दाबो दं। माने जोङो सारा BTC-आव जों दा बुंनो थाङोब्ला जेसेबां हा दङ, बेसेबां एरिया दङ, 40% इट्स कभार बाय फरेस्ट। दा बे हिसाबै बेवहाय जोंहा नेशनेल पार्क हिसाबै बेखौ जों गोदानै सोनाय जाहैबाय, रायमनाखौबो सोनाय जाहैबाय। दा बेखौ जोङो नेशनेल पार्क हिसाबै दा बेखौ जिहेतु डिक्लेयार होबाय, बेवहाय जोंहा बिफां लाइफांजों लोगोसे जिब जन्थु दङ, मैदेर दङ, बिभिन्न माने बिदिनो जिब जन्थु दङ, सिख्रिफोर दङ। दा बेखौ जों बासायनांगोन। 1 नाम्बार खोथा जाहैदों नेशनेल पार्क बानायनायनि उनावहाय जों बयबो बेखौ बासायनाया दायथ' लानांगोन। अकल जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्ट बा जोंनि फरेस्टारफ्राल' बेखौ माबानांगौ बासायनांगौ बे नङा। बयनिबो माने क'पारेसन नांगौ। खारन BTC ओनसोलाव जोंनियाव हमनानै लादो नेशनेल पार्क जोहोलाव आरो नैबे सिखना जाहा ओजोंहाय मानास आरो ओजोंहाय थाबोबायना सानजाहा माबायाव उदालगुरियाव जोंहा बे माखासे नेशनेल पार्क दं। आरो बे नेशनेल पार्कआव जि बुस्थु दङ माने माखासे जायगायाव मोननो थाङा जेरै बाटारफ्लाइनि खोथा बुङो होमबा, बेफोरखौबो जों दस्रायाव नुनो मोना। आरो माखासे दङ जोंनियाव जिफोरखौ माने जोङो बाहेरायाव बा दस्रा माने जायगायाव मोननो थाङा आरोखि। गतिके बे खोब मोनसे जोंनि मोनसे सम्पद, जोंनि सम्पद। हाग्रायाबो जोंनि सम्पद, दाउसिन दाउआबो जोंनि सम्पद, एनिमेलाबो जोंनि मैदेर गान्दायाबो जोंनि सम्पद। गतिके बेखौ जोङो माने बासायनांगोन। दा जोङो 1 नाम्बार जाहैदों नेशनेल पार्क बानायबाय। गतिके जों दा बेखौ बोरै बासायनो हायो, बेजों साबसिन खालामनो हायो। ओरैनोथ' सनज'दाव दङ आरो बेखौ बांसिन साबसिन माने खालामनो थाखाय जों नाजागासिनो दं। हाग्रा एवनाया सोलिगासिनो सार? बे हाग्रा एवनाया बेखौनो जों बन्द' खालामना जागासिनो दङ। दा बेखौ बुङोबाथ' गोलाव खोथा जाहैबाय। थांनाय सरकाराव जेनाखि 5 बोसोराव जिखिनि फरेस्ट हिसाबै बेखौ रैखा खालामनांगौ दङमोन, खिन्थु नुनाय जायाखै। माने जोङो गोबां बे फरेस्ट एरियायावनो जेनेबा बाला महल जानला माला खालामला बायदों, गेट बानायदों जानला माला खालामदों। जिखिनि रेभिनिउ फैनांगौमोन फरेस्टआव जों हिसाब खालामनो नुदों 5 बोसोराव मोननाय जायाखै। आरो बे दंफां दाननायफ्राथ' आवगोलनिफ्रायबो दङ, आरो बे हिसाबै हाग्रा एवनायाबो आवगोलनिफ्रायबो दङ। आरो नैबे 5 बोसोराव बियो माने खुनु बिदि बन्द' जानाय जायाखै। गतिके जों एबाराव बेखौ बोरै हायो सामाजिक भाबै, डिपार्टमेन्ट भाबै बा जों फरेस्ट हिसाबै जों बोरै बेखौ बन्द' खालामनो हायो नाजानाय जादों। आरोबाव मोनसे दंबावो मैदेरफोरनि, माने मेन एन्ड एनिमेल कनफ्लिक्ट होनना बुंदों। बे जोंहा ओरैहाय सानजाहा जोंहा मा होनदों धनसिरि आरो जोंहाय बाक्सा डिभिजनाव बे बांसिन जादों। गतिके बेखौबो जों बोरैहाय माने कन्ट्रल खालामनो हायो बेखौ जों सेस्था खालामदों। दा बिनि थाखाय आं गासिबो जोंनि फरेस्ट ओनसोल बा फरेस्ट एरिया बा जेसेबां जोंहा रायजो राजाफोर दङ बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बेखौ जों बयबो जोंनि सम्पति होननानै जाहाथे बेखौ जाहाथे बयबो सहाय खालामो। दाननायाथ' दानग्रा मानसि रिथि थाबाय, बेखौबो जों बुजायनांगोन आरोखि, बुजायनानै लाबोनांगोन। फरेस्टआ मा, हाग्राया मा, बेखौ जोङो माबानानै बुजायनांगोन। खारन आं बुंदों जे BTC-आव 40% जाहा फरेस्टआव दङ, बेनिफ्राय जोङो गोबां जों रेभिनिउ मोननाय जायो, रेभिनिउ मोनो। गतिके बे रेभिनिउखौबो जों माबानांगोन। फारसेथिं जोंहा फरेस्टखौबो BTC हिसाबै जेरै जों फरेस्ट नेशनेल पार्क जानानै जेरैहाय जों मिथिजादों सारा पृथिबियाव, थिग बेखौ जों बासायनो हायोब्ला जोंहा खोब मोजां जागोन आरोखि। थेंक इउ सार।